बे समाव दिनैनि हारिमु बिलिफां बेखेवनायनि जा बेखेवगिरि आदा प्रबिन बर' मैथा बिथांखौ बयबो मैथा होननानै मोनथियो बिथांजों जोङो फंनैसो रायज्लायनो सानदों जिहेथु दिनै गेजेर जनायाव जानाय जा दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफादनि जा रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 33थि जथुमा बे जथुमानि दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव हारिमु बिलिफां बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै लानानै फैदों बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा डिरेक्टर स्क्रिप्ट राइटार आदा प्रबिन बर' बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मोनथिनानै लानो आदा दिनै बे हारिमु बिलिफां बेखेवनाय आयदायाव नोंथांखौ गाहाय आलासि महरै लानानै फैदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? गिबि गिबियावनो आङो सानजारि नोगोर प्राइम 24 हेडलाइनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै आं सारप्राइज गावखौनो सारप्राइज जादों लोगोसे आं जोबोद गोजोनदोंबो दिनै गेजेर जनायनि जानाखि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफादनि जा रुपाथि मायथाइ फालिनाय लोगोसे 33थि बर' थुनलाइ आफादनि जानाखि बे फोरबो फालिनाय बे फालिनायाव दिनै नुजाथिफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसेनो आंखौ जे बे जानाखि हारिमु आयदा बे हारिमु आयदाखौ बेखेवनो थाखाय आंखौ खाबु होदों बिनि थाखायबो आं जोबोद गोजोनदों लोगोसेनो लेंहरगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव आदाखौ सोर सोर हेफाजाब होदों? गिबि गिबियावनोथ' आंखौ लेंहरगिरि बिथांमोननिसिम बेवहाय खुंफुंनाय जानाखि रुपाथि मायथाइ लोगोसेनो 33थि बर' थुनलाइ आफादनि गासै खुंगिरि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोन बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव आंनि जानाखि बेखेवनाय हाबाफारियाव थुलुंगा होनायनि थाखाय आं गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन। लोगोसेनो आङो दोंसे मेथाइजों मोसानायबो जादों बेवहाय आंनिनो बिनानाव जायो प्रेमिका बसुमतारी बिनानावखौ लानानै आं मोसादों लोगोसे आंजों फैफादों बिथाङाबो सासे मोजां कमेडि एक्टर जोंनि बर'निनो बिथांखौ टम टम ड्राइभार होनबा बयबो मिथियो बिथाङाबो आंजों थोजासे थुलुंगा होदों बिनि थाखाय बिथांखौबो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय जाबाय। आदाया सासे हारिमु अनफावरि हिसाबै हारिमु सिबियारि हिसाबै बे ओनसोलनि जा लाइमोनफोर बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो? आं सासे हारिमु सिबियारि हिसाबै आं बेखौनो बुंगोन मोनसे हारिया थांना थानोब्ला हारिमुनि गोनां आरो जों दिनै नैबेहाय जे रुपाथि मायथाइ फालिदों बेल' नङा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रानो बेबायदि गोबां मेल खुंबोयो बे मेल खुंनायनि थांखियानो जाबाय जोंनि बर'नि गेजेराव माखासे खौसेथि लाबोयो लोगोसे माखासे गामियारि संसार जानाय हारिमुनि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां सांग्रांथि लाबोयो थिग दिनैनि बे खुंफुंनायाबो बे हारिमु बिथिङाव आं बेखौनो बुंगोन जे बे मोनसे मोजां प्लेटफर्म जाय प्लेटफर्मनि गेजेरै माखासे मोजां मोजां रोंखुमानानै थानाय मेथाइ खनगिरि मोसागिरि लोगोसे मोजां मोजां लिरगिरि मोजां मोजां डायलग कमेडि खालामग्राफोर बिथांमोना माखासे मोनसे प्लेटफर्म मोननाय जादों आरो बिनि थ्रुयैनो मोनसे साहसआबो बाङो आरो बेजों लोगोसेनो गोजौआव दावगालांनायनि मोनसे लामा होननानै आं सानो आरोखि। आदानिसिम गोजोननाय थाबाय। आदाखौ बर' सावथुन मुलुगाव मैथा होननानै बयबो मोनथिगौ बे मैथा बिमुंखौ माब्लानिफ्राय आरो माबोरै मोनदोंमोन एसे फोरमायनो हागोन नामा? साबायखर खोब मोजां कुइसन दिनै आंखौ थारैनो मैथा होनबा मोनथियो बे मैथा मुङा मोनसे जारिमिनफोर बायदि जेब्ला आङो 2005आव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आङो जेब्ला मास्टार डिग्रि फरायहैदोंमोन अब्ला जोङो लोगोफोर सोरबा बिदिनो लामा खान्दाय गराय खांख'मा सिलिमालाय खबाइ जेखाइ बेबायदि जों नाम दोनलायदोंमोन दा बेवहाय ओरैबायदिमोन आङो एसे आंना खुगाया गोदोनिफ्रायनो सबायमा गोनांखाय एसे बाराबो रायलायोमोन बिनिफ्राय बे समाव मैथाया एसे दाम गोसामोन बिनिफ्राय लोगोफ्रा आंखौ सब समाय इन्जयमेन्टनि थाखाय आंखौ नायगिरोमोन जे प्रबिना बबाव थांखो आं थायोब्ला एसे इन्ट्रेस्ट जायो होननानै लोगोफ्रा आंखौ नायगिरोमोन दा एसे दाम गोसा हिसाबै जाबाय इउनिभारसिटियाव लोगोफोरनि गेजेराव दा बै समाव क'क्राझाराव मैथायाबो दाममोन जेरावनाखि 40 थाखा केजि 40 थाखा केजिब्ला जोङो देबोरगावनिफ्राय क'क्राझारसिम थांनायाव 10 थाखा लायो आरो फैनायाव 10 थाखा होमबा मैथा सेरसे लायनो थाङोब्ला 60 थाखा केजि थाङो दा दाम गोसा हिसाबै आंखौ मैथाखौ नाम दोनदों आरोखि दा मैथा नामा बेबायदिनो थालांबाय
लोगोसेनो आरोबाव मोनसे खोथाया मा जाहैबाय प्रबिन नामा जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबां दङ जेरै आंनिनो मिथाइ प्रबिन गयारि लोगोसे आंनिनो मामाय प्रबिन बसुमतारी आंबो प्रबिन बर' जाहैबाय आरोबाव बिदिनो दंबावो दा बेवहाय प्रबिन होनोब्ला सोर सासेया मोनसे डाउट जायो बिनि थाखायनो आङो प्रबिनजों लोगोसे मैथाखौ बे गोदोनि आं जिनाखि इउनिभारसिटि फरायनाय समाव बे मैथा नामखौ मोन्दोंमोन आं बेखौ लाफानाय जादों आरोखि दा आङो बिराद सेटिसफाइड मैथा नामखौ लानानै आं बेखौनो बुंबाय आरोखि साबायखर थाबाय आदानिसिम फोरमायनायनि थाखाय बे समाव आदानि खाथियाव आं मोनसे बांसौनि सोंनो नागिरबाय जे आदाया बर' सावथुनाव गोबां डायलग होयो आदाखौ दा आङो खावलायनो सानदों जे जायखिजाया आदाया मोजां मोननाय जायखिजाया मोनसे डायलग बुंनो थाखाय आदाखौ खावलायबाय आं डायलगखौ मोनसे डायलगखौ होसिगोन जायनाखि मुंदांखा जोंनि बर'नि एक्ट्रिस लिपिका ब्रह्मआ बेस्ट एक्ट्रिस एवार्डखौ मोन्दोंमोन गिबि बर'नि मुंदांखा बेस्ट एक्ट्रिस एवार्ड मोननाय बेजों आं जेब्ला मोदैनि बाना सावथुन खालामदोंमोन अब्ला आंनो एक्टरमोन महराथ' गैया आंनाव अब्लाबो आं जायनि प्रडिउसार बे आं प्रडिउसार नङामोन प्रडिउसारा आंखौनो एक्टर फसायबाय जेला आंनि एक्टर जादोंमोन बेवहाय मोनसे डायलग दंमोन लिपिकाजों आंजों रायज्लायनाय लिपिकाखौ मोनसे बाथ्रा बुंनाय दंमोन मेगना नुवाब्ला गोसोआ बावनो मालाय बेसेबां गोजान नोंबो गाबोन समफोर गोजानाव फरायना थाहैनानै नोंबोथ' आंखौ बावगारलांगोन बिदि डायलग दंमोन आरोखि लिपिका ब्रह्मजों आं बे डायलगखौनो बुंनाय जाबाय बेनि गेजेरजों आं बुंगोन दिनै लिपिका ब्रह्मखौ आं गोसोखांनायबो जाबाय आरो मोजां सासे बेस्ट माने एक्टिं गोरों एक्ट्रिस फावखुंग्रि आङो बे लिपिका ब्रह्म बिनानावनिफ्राय माखासे बिराद आंनि सावथुनाबो नाम जादों होननानै आं बुंनांगोन आरोखि जेरै हादानाबो बे बिनानावनि एक्टिंनिफ्रायनो माखासे हाइलाइटआव फैदों आरोबाव गोबां आर्टिस्टफोर दंबावो मोजां एक्ट्रिसफोर दङ बिनि गेजेरावनो आङो लिपिका ब्रह्मखौ आं रायखांनांगोन आरोखि आं बेखौनो बुंबाय फोरमायनायनि थाखाय साबायखर जासिबाय आदानिसिम गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 33थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि दिनै जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव हारिमु दिन्थिफुंनायनि थाखाय सासे देंखोगिरि हांख्रायनानै लाबोदों बिथाङानो जाबाय दhananjoy बर' बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मोन्थिनानै लानि बे समाव आदाया बे सानजारि नोगोर एबा गेजेर जनाय ओनसोलाव दावबायफैनानै माबोरै मोनदों खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि दhananjoy बर' आङो उदालगुरि जिल्लानिफ्राय सफैनो हादों गिबियावनो आङो प्राइम 24 हेडलाइन्स बेनि गेजेरजों बयनिसिमबो आङो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे आंखौहाय मिडल जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मिडल जनाय आइजो अनसाय आफाद लोगोसे मिडल जनाय बर' थुनलाइ आफादनिसिम आंखौ मेथाइ खननो थाखाय हांख्रायनायनि आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय बिथांमोननिसिम थारैनो बेवहाय आङो गिबि खेबनि थाखाय फैदों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों फैनानै बेखिनियानो बुंबाय बे समाव आदाया बे मिडिल जनाय ओनसोलनि बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे गोग्लैसोनाय माखासे ओनसोलफोर लाइमोनफोर दङ जायफोरा हारिमुनि फारसे जोबोद गोसो गुदुं बिसोरनि फारसे आदाया मा बुंनो सानो जायफोर फंबाय बिथांमोना हारिमुनि सायाव बे ओनसोलनि जोबोर गोसो गुदुं बिथांमोनखौ आंनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो बिथांमोना जाहाथे सासे मेथाइ खनगिरि एबा मोसागिरि बा गुबुन आयदायाव जाय आयदायाव माने रोंखा राखा बे आयदायावनो जाहाथे गोसो होथाबनानै बिथांमोना नांथाबो बेखौनो आङो खावलायगोन लोगोसे जोंबो गोबां खस्थ' खालामनानै दिनै बे समसिम सफैनो हादों आङो खावलायनो सानो जे बिथांमोनाबो सानसे जाफुंसार जानो हागोन बेखिनियानो बे समाव जोंनि सानजारि नोगोर हालामाव फैनानै आब'आ माबोरै मोनदों गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर आङो बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों साबसिन मोनगौमोन सानावहाय सफैनाय होमबा खोमसि जाहैबाय ओमफ्राय एसे दैब' होननानै बे हालामखौ मिन्थिदों नालाय नाथाय नुवाखै आरो दायो खोमसि जाबोनायखाय मोजांखौनो मोनदों बे समाव बे गेजेर जनाय हालामनि जा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे बर' गुदि थुनलाइ आफादनि 33थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव आब'खौ सासे मेथाइ खनगिरि हिसाबै हांख्रायनाय जादों बे समाव बे हाबाफारिनि सोमोन्दै आब'आ मा बुंनो सानो
बे हाबाफारिखौथ' आङो गिबियावनो साबायखर बावगोन बानजाय आफादनिसिम बिथांमोना आंखौहाय सायख'बाय बेवहाय मेथाइ खननो थाखाय आरो आङो राव थुनलाइ सिबिनायजों लोगोसे हारिमुनि लोब्बा लाखिनानै जि हायो आङो बेवहाय रोजाबगोन सानदों आरो हास्थायदों रायजो राजाफोरनिबो मदद मोनगोन खोमा होननानै एसेनो समाव आङो आब'नाव फंसे सोंथि सोंबावनो सानबाय जे जोंनि जाखांफुनाय लाइमोन बे जाखांफुनाय लाइमोननि सायाव आब'आ मा बुंलांनो सानो मा मेसेज होलांनो सानो जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय आंनिसिम बेनो हारिमुनि बिथिङाव बा मेथाइ रोजाबनायनि बिथिङाव बुंदों जेला नाजानाय मोनसे मोजां थायोब्ला मोजां जालांगोन आरो टिमवर्क नांगौ जायो मेथाइ खननायनि बेलायावहाय टिमवर्कखौहाय गावनि टिमजों लोगोसे दामनाय देनायजों लोगोसे मोजाङै प्रेक्टिसलि खालायनांगौ आरो नांगौ बायदि जेरैबायदि कर्सफोराथ' दंखायोआनोसै बेफोरखौहाय लानायजों लोगोसे गाव गावनि प्रेक्टिस आरो कनफिडेन्ट नांगौ आंबो नाजाबायसो थादों आरो बेबायदिनो सानजारि नोगोरनि लाइमोनफोराबो बेबायदिनो नाजायोब्ला जौगालांनो हागोन आरो मुं खालामनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं एसेनोसै साबायखर जासिबाय आब'निसिम